खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा अर्थात मामानो बोरैहाय अरुण'दयनि फैसा मोनिखौ लाइजाम लिरहरनाय जायो बेखौ नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्सआव सोंहरदोंमोन आरो गोबाङानो बे लाइजामखौ लिरहरनो रोङाखै दे लोगोफोर। दा बेनि सायाव आं दिनै नोंथांमोननो गोदान आपडेट लाबोफिनदों। लोगोसे नोंथांमोना बे अरुण'दयनि फैसाखौ आरो माब्ला मोनफिनबावगोन बेखौ नोंथांमोननो आं दिनै फोरमायहरगोन आरो लाइजाम लिरखांनायनि उनाव नोंथांमोना माब्ला मोनगोन दे लोगोफोर। दा गिबियावनो नोंथांमोना गोबाङानो बे लाइजामखौ लिरहरनो रोङाखै आरो गोबाङानो लाइजामखौ कमेन्ट्स बक्सआव सोंहरबाय थादों। नाथाय नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव थांनानै नायहैब्लानो बिनि जि लाइजाम बे लाइजामखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। आरो बेवहाय नोंथांमोना सार्च खालामना हो, मा सार्च खालामनांगोन। आंबो आंनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाबाय। नोंथांमोना बेवहाय मा सार्च खालामनांगोन, बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनांगोन CMO। बेखौ नोंथांमोना CMO आसामखौ नोंथांमोना सार्च खालामनानै होदो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै नैबे गोजौनियाव दे लोगोफोर। बेबायदि नोंथांमोना गाव गावनि मबाइल फनाव सार्च खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। दा आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेफोरबायदि मोनसे नोंथांमोननियाव इन्टारफेस शो जाबावगोन। दानिया नोंथांमोना नैबे गोजौआव दंना नैबे गोजौनि चिफ मिनिस्टार अफ आसाम, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो लोगोफोर। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव आरो बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जागोन। वेलकाम टु, नैबेयाव लिरनाय दं वेलकाम टु दा पर्टेल अफ आसाम चिफ मिनिस्टार, बेबायदि लिरनाय दं दै लोगोफोर। बेनिफ्राय गाहायाव मोननै अपसन नुगोन दे लोगोफोर। गाहायाव मोननै अपसन नुगोन, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। नैबे मोनसे अपसन आरो नैबे मोनसे अपसन, मोननै अपसन नुगोन लोगोफोर। नैबेवहाय नोंथांमोना चिफ मिनिस्टाराव नोंथांमोना मा खालामनांगोन, खनसे क्लिक खालामनांगोन लोगोफोर। दा आं बे भिडिअखौ मानि थाखाय लाबोफिनदों लोगोफोर, नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। आं बे भिडिअखौ नोंथांमोना गोबां कमेन्ट्सआव सोंहरबाय थानायनि थाखाय आरो गोबाङानो आसामनि चिफ मिनिस्टारनिसिम बे लाइजामखौ लिरहरनो रोङाखै आरो लाइजामखौ मोनाखै होननायखाय आं नोंथांमोननो फिन आरोबाव खनसे भिडिअखौ लाबोफिननो गोनां जादों दे लोगोफोर। दानिया लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय सिगांनि जि अपसन, बे अपसनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै हो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। दानिया आं नैबेवहाय लोगोफोर क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि इन्टारफेस शो जागोन दे लोगोफोर। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो किसुमान टाइमाव नोंथांमोननिया लोगो लोगोनो अपेन जाया दे लोगोफोर। आं बेखौ फोरमायखाबाय। मालाबा टाइमाव खनसेनो जायो आरो मालाबा टाइमाव एसे स्ल' जायो। दानिया नोंथांमोना लाइजामखौ दैथायहरनो थाखाय बा आसामनि CMनिसिम लाइजामखौ दैथायहरनो थाखाय नोंथाङा दि अरुण'दय मोनाखै बेखौ फोरमायहरनो थाखाय गिबियावनो नोंथाङा नैबेयाव इन्टार फुल नेम, नोंथांनि नामखौ बेवहाय लिरनानै लाग्रो फार्स्ट बक्सआव। बेनिफ्राय नोंथांमोना नैबेवहाय इमेल ID दंना, गोबाङानो सोंहरदों इमेल IDया गावनि जाथारनांगोन ना जाथारनाङा। नाथाय बेवहाय नोंथांमोना इमेल IDखौ गुबुननि होबाबो जेबो नङा, इमेल IDया जायखिया जागोन आरो लोगोफोर। बेनि उनाव मबाइल नाम्बाराबो आधार कार्ड लिंक थाथारनाय जानांगोन नामा होननानै गोबाङानो सोंहरदों। नाथाय बेवहायबो आं नोंथांमोननो फोरमायखानोसै। बे लाइजामनि नोंथांमोना रिप्लाइखौ मोननो थाखाय जिखि जाया मबाइल नाम्बारबाबो जागोन, बेवहाय आधार लिंक थालायनाङा। बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव आपल'ड डकुमेन्टस दङना, बे आपल'ड डकुमेन्टसआव नोंथांमोना नोंथांमोननि जेसेबां डकुमेन्टस दङ, नोंथांनि जे रेशन कार्ड, बेनिफ्राय आधार कार्ड, लोगोसे नोंथांनि बेंक पासबुक, बे मोनथामखौ नोंथांमोना बेवहाय आपल'ड होनो नांगोन। नाथाय नोंथांनि आपल'ड होनाय जि डकुमेन्टस बियो माथ्र 2 MBल' जानो नांगोन दे लोगोफोर। बेनि बाराबाथाय बेवहाय 2 MBनि बाराबाथाय बेवहाय माने नोंथांनि जि डकुमेन्टस बियो श' जाया, अर्थात बे नोंथांनि पर्टेलाव हाबनाय नङा आरो लोगोफोर। दा बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय लांदां बक्स दंना, नैबे गुफुर कालारनि, बेवहाय लेटार टु चिफ मिनिस्टार बेबायदि लिरनाय दं दे लोगोफोर। दा बे लेटार टु चिफ मिनिस्टाराव नोंथांमोना खनसे मा खालामनांगोन, क्लिक खालामनांगोन लोगोफोर। आं नैबेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस शो जासिगोन। जानायनि उनाव नोंथांमोना बेवहाय आं जेरै लाइजामखौ लिरदों दे लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदि बेवहाय लाइजामखौ पेस्ट खालामनो हानाय नङा लोगोफोर। आं बेखौ फोरमायखाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना कपि खालामनो हानाय नङा।
बेवहाय नोंथाङा आं लाइजामखौ जेरै लिरदों बेबायदिनो नैबे गोजौआव लाइजामखौ लिरनानै लाबानो जाबाय आरो बे बक्सआव लोगोफोर दै जेरै दं एरै दं। ओमफ्राय गाहायाव नोंथांमोननो नोंथांनि नाम बेखौ आं बेवहाय लिरजोबासै लाइजामाव नोंथांमोननि नाम आरो नोंथांनि आधार कार्ड नाम्बार बेनिफ्राय बेंक एकाउन्ट लोगोसे नोंथांनि रेशन कार्ड बे नाम्बारखौ बेवहाय होनानै नोंथांनि गामि जेसेबां नोंथांनि बाय'डाटा दं बेखिनिखौ होनानै लाबानो जाबाय आरो बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय सेन्ड मेसेज दंना सेन्ड मेसेजाव नैबे सेन्ड मेसेजाव खनसे क्लिक खालामनानै होदो लोगोफोर सेन्ड मेसेजाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननाव मा जागोननो साक्सेसफुल मेसेज देखायगोन दे लोगोफोर नोंथांमोनाव साक्सेसफुल नैबे खनायाव साक्सेसफुल देखायगोन लोगोफोर आं लिरजोबलायासै दिनै आं नोंथांमोननो फोरमायजोबाखै सिगाङाव फोरमायखादोंमोन बे साक्सेसफुल देखायनाय लोगो लोगो नोंथांमोना अट'मेटिकलि माने नोंथांनि जि लाइजाम बे लाइजामा चिफ मिनिस्टारनिसिम सौहैगोन आरो लोगोफोर दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना बेखिनिखौ खामानिखौ मावनानै लायोब्लानो अरुनदयनि जि फैसा बा नोंथांनि जि मोनिनि फैसा बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हागौ आरो लोगोफोर बे 9,000खौ नाथाय बेवहाय बेसेबां सियर बे 9,000 फैसाखौदि नोंथांमोना मोनथारगोन बेखौबो आं नोंथांमोननो बुंनो हाया लोगोसे बे 9,000नि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायहरनो हाथ'नाय नङा लोगोफोर जेब्लासिम नोंथांमोना रिप्लाइ मोना अब्लासिम नोंथांमोना बे 9,000 फैसाखौ मोननाय नङाबो जानो हागौ लोगोफोर दै आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय नाथाय गोबाङानो सोंहरदों जोंनाथ' साक्सेसफुल जाबाय आदा बा फंबाय आगै गोबां सोंहरदों कमेन्ट्सआव नाथाय माब्ला मोनगोनखौ लोगोफोर आं फोरमायखाबाय आं बेवहाय गभर्नमेन्ट जब मावग्रा नङा आरो आं गभर्नमेन्टनि मानसि नङा आं बेवहाय फोरमायनानै माथ्र नोंथांमोनहा बोरैहाय चिफ मिनिस्टारनो लाइजामखौ लिरनांगौ बेखौल' फोरमायनानै होदों नाथाय आं बिनि रिजाल्टखौ जेबो होनो हानाय नङा लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय माब्ला मोनगोन बेखौ समासो खोन्थासिगोन लोगोफोर नाथाय मोनैनि थाखाय बे लाइजामखौ दैथायहर होनानै चिफ मिनिस्टार बिथाङा बे पर्टेलखौ खुलिनानै होदों जेब्ला नोंथांमोना बयबो दैथायहरबानो जाबाय जाहाथे मोननाय मोनिया बे उननिसो खोथासै लोगोफोर नाथाय मोनगोनखौनो आंबो एसे मिजिं थिदों नाथाय माब्ला मोनगोन बिनि जेबो डेट फिक्स गैया दे लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय दा बे लाइजामाव मा लिरनाय दं गोबाङानो साननो हागौ आंनिया जायाखै खोमा लाइजामा बा बे लाइजामाव मा लिरनाय दं बेखौ आं नोंथांमोननो बर'नि ट्रेन्सलेट खालामनानै लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोननो आं फरायनानै होगोन आरो लोगोफोर बे लाइजामाव मा लिरनाय दं दानिया बे लाइजामाव मा लिरनाय दं गोबाङानो साननो हागौ लोगोफोर आरो नोंथांमोना सोंहरनोबो हागौ दे लोगोफोर आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखानोसै बेवहाय लिरनाय दं टु मानिसिम नोंनिसिम मानगोनां गिबि मन्थ्रि नैबेवहाय दं दि आसाम सरकार दिसपुर गुवाहाटी आसाम भारत बेबायदि 781006 बेबायदि लिरनाय दं आरो लोगोफोर नोंथांमोनाबो नायनानै लाबानो जाबाय आं नोंथांमोननो लाइजामखौ इंलिसनि लिरनानै हरदों आरो लोगोफोर बेवहाय आयदा दं माने साबजेक्टआव दङ अरुनदय 3.0नि स्किमनि सिङाव 9,000 रां मोनैनि अजद बेबायदि लिरनाय दं दे लोगोफोर नैयो बेनि उनाव मानगोनां सार गाहायाव लिरदों रेसपेक्टेड सार बेबायदि लिरदों आरो ना इंराजिनि बेनि उनाव नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो बेवहाय मा लिरबावनाय दं आं मान होनानै नोंथांनि गोसोआव लाबोनो लुबैयो दि आं अरुनदय 3.0 स्किम मुलाम्फा मोनग्रा नाथाय बे स्किमनि सिङाव होनो गोनां 9,000 रांनि बिबांखौ आं दासिमबो मोनाखै बेबायदि लिरदों दे फार्स्टनि जि अपसन बेनि उनाव गाहायाव लिरदों आं सिगांनिफ्रायनो गासैबो गोनां नेमखान्थिफोरखौ फोजोबखांबाय आरो गोनां फोरमानलाइफोरखौ सोमोन्दो गोनां जायगानि बिबानगिरिफोरनि गेजेराव जमा होबाय बेनि उनावबो बे बिबाङा आंनि बेंक एकाउन्टाव जमा जायाखै बे जेंनानि थाखाय आं रांखान्थि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों मानोना बे हेफाजाबा आंनि न'खरनि साफ्रोमबोनि गोनांथिफोरखौ सुफुंनो थाखाय जोबोद गोनांथार माने बे लाइजामाव लिरहरदों आरो लोगोफोरना जेसेबां डकुमेन्ट्स होदों आं सिगाङाव डकुमेन्ट्सखौ होखाजोब्बायमोन नाथाय दासिमबो आङो बे 9,000 रांखौ आङो अरुनदयनि 9,000 रांखौ आं मोननो हायाखै नाथाय बे 9,000 रांखौ मोनोब्ला बा बे 9,000नि थाखाय आंनि न'खराव गोबां माने गोनांथि दं बे 9,000 रांखौ मोनोब्ला आं न'खराव माखासे खामानिखौ मावफुंनो हागोन होननाय बायदि बेवहाय लिरनानै दंखायो आरो बेनिफ्राय गाहायनि अपसनखौ नाय लोगोफोर बेवहाय मा लिरदों आरो आं फरायबावनि लोगोफोर बेवहाय लिरदों बेनिखायनो आं नोंथांखौ गुरैयै खावलायो दि अन्नानै बे आयदाखौ नायग्रो आरो नांगौ राहा ला जाहाथे अरुनदय 3.0नि स्किमनि सिङाव थालांनाय 9,000 रांखौ थाबैनो आंनि एकाउन्टाव जमा खालामनानै हो बेबायदि लिरदों आरो ना माने चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायहरदों आरो गुरैयै माने जाहाथे
बे लाइजामखौ जाहाथे नायग्रोनानै चिफ मिनिस्टार बिथाङा थाबैनो एकाउन्टआव फैसाखौ जमा खालामनानै हरो बेबायदि खावलायहरदों आरो। गाहायाव लिरथारदों नैबेवहाय आं नोंथांनि अननाय मदद आरो गोख्रै मावनायनि थाखाय जोबोर साबायखर बावगोन बेबायदि होननानै बेवहाय लिरदों आरो। माने नोंथाङा जुदि बा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मामाया बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जुदि थाबैनो नायनानै जाहाथे 9,000 रांखौ सोनानै हरो बेबायदि बेवहाय लिरदों आरो। जोबथारनायाव साबायखर थेंक इउ बेबायदि लिरदों आरोना लोगोफोर। दा लाइजामाव बेबायदि लिरनाय दं लोगोफोर। नोंथांमोना गोबाङानो बुजिनायबो हानायबो नङाबो जानो हागौ, बेखायनो आं नोंथांमोननो बर'नि बेखौ ट्रेन्सलेट खालामनानै लाबोबाय आरो लोगोफोर दै। नोंथांमोना बे लाइजामखौ नायनानै आं जेरै लिरनो थिनदों बेबायदि लिरनानै नोंथांमोना हरब्लानो जाबाय। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनिसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव आरो लोगो मोनफिनगोन। खारन आं बे आपडेटखौ लाबोनायनि जाहोनानो जादों आंनाव गोबां मानि 200-400नि बारा आंनाव कमेन्ट फैबाय लोगोफोर। नाथाय बे कमेन्टखौ आं गासिबनोबो रिप्लाइ हरजोबनो हानाय नङा, समनिबो आंखाल। नाथाय आंहाबो गुबुन खामानि थायो लोगोफोर। बेखायनो आङो नोंथांमोननो बेखौ भिडिअआव लाबोफिनबाय, जाहाथे नोंथांमोना सोरबाफोर जुदि कमेन्ट खालामदोंबा जाहाथे आंनि भिडिअखौ थाबैनो नायनानै बुजिनो मोनो। बेखिनिखौ आं दिनै फोरमायहरबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। थेंक इउ, बाय बाय।